स्रोदैसोमोन नालाय बे खामानिया खामायबावो थांनाय 2 डिसेम्बर खालार खालि जिथु जालांनाय जाथाय एनएलए बाहायफोरबो दं बिसोरजोंनो दंफां सिखावफोरजोंनो बांसिन थाफायो दंफां सिखावफोरजोंनो बांसिन खामायबावो थांनाय 2 डिसेम्बर खालार खालि जिथु जालांनाय जाथाय बे जाथायजों एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा लोब्बा गैया बबेखानि थांनाय 2 डिसेम्बर खालार खालि उल्टापानि फरेस्ट रेन्जनि इनचार्ज करेन नार्जारी बिथाङा बडलेण्ड रादाब आरो बडलेण्ड बुब्लि निउज पर्टेल चेनेलनि गेजेरजों जा स्टेटमेन्ट होदों बे नंखाय होननानै एनएलएफबि आफादनिफ्राय मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों काउन्टार होदों आरो बेयो जेबो ओंथि गैया होननानै फोरमायदों मानोना बै हाग्रानि जाय गोथां दंफां दानग्रा बिथांमोन जाय हाजिरा जाग्रा बिथांमोनजों एनएलएफबि आफादनि चेयारमेन आइबुंथि बिथाङा खुद गावनो स्पटआव थांनानै तदन्त खालामहैदोंमोन बैयावहाय बिथांनि सोंनाय आरो फिननायनि गेजेरजों मोनथिनाय बायदिब्ला बिरन आरो अनिराम मोनहा बिथांमोनखौ हुमखि होनायावसो बिथांमोना उफाय गैयैयाव दंफांखौ हानांदों होननानै बिथांमोना एनएलएफबि आफादनि चेयारमेन बिथां आइबुंथिगोरा बिथांनि सोंनायाव बिथाङा फिननाय होयो दे भाइमोन दाख्लै बे 1 तारिखनि जाथायनि बारै मा जामारदों बेखौ एसे फोरमायोबा मोजां जागोन मा जामारा बेथ' जोंखौहाय थोनबाय खामानि मावनो जोंनो लेबार मावनानै जाग्रा हिसाबै मावनानै जाबाय जोंखौ दमखिबो होलायलायनानै थिनहरनाय बायदि जादों आरो ओमफ्राय गावसोरथ' बुंदों माने लेखा दं मा दं होननानै ओमफ्राय दा थाङै ओमफ्राय गावसोरथ' गोथां हानो थिनदोंमोन गावसोरनि बुंनाय बादिबा ओमफ्राय दा जोंसो सानै हयै गोथांखौ फांनै हानाय जादों आरो फांनै ओमफ्राय माखासेया गोरान ओरैनो सोर थोना नोंसोरखौ हानो थोननायाथ' बे आदै उनिराम थोनदों आरो उनिराम मा जायगानि बेलाय बे जोंनि सरलपारा 2 नाम्बार मा सनापुरनि 2 नाम्बार सनापुर ओमफ्रायो बेनाव मा लेखा दं नामा लेखाखौथ' दङ नाम जोंथ' नुवाखै नुनायालाय औ ओमफ्राय नोंसोरो बिसोर थोननाय लोगो लोगो नोंसोर मावदों औ थोननाय लोगो लोगो मावदों खयदिन जाखोमोन नोंसोर मावनाया जों सानथाम मावदों आरो सानथाम मावदों खयथा बिफां हाफायखोमोन नोंसोरो 11 दाल ना 10 दाल जाबाय 10 दाल जाबाय ओमफ्राय नोंसोरनो मा फैसानि होयोमोन ना मानिमोन फैसानियानो जाहैबाय जोंथ' हाजिरा बायदि मावोमोन नोंसोरो फांसे सिस्टेम जाहैबाय औ फांसेयाव बेसेबां मोनोमोन फांसेयावहाय फार्स्टआवहाय दामा मिलायाखैमोन बिनि उनावहाय जोङो फसायनानै जोङो 1800 बिदोंमोन आरो 1800हाय दाख्लै रायलायनायावहाय एसे खमायनो थिननायखाय जों खमायबावदोंमोन 1700 फैसाबो मोनखायाखै नालाय 1700 मिलायलायबायमोन आरो ओमफ्राय बेसेबां मोनखोमोन फैसायालाय फार्स्टआवहाय जोङो थाव सोनो आन्था 4000 हरदों आरो थाव सोनायनि 4000 ओमफ्राय उनावहाय 5000 हरदों आरो 9000 जाबाय गासैबो ओमफ्राय नोंसोरो बे फरेस्ट एरियायाव दंफां हादोंमोन बेखौ नोंसोर गियाखैमोन हानो गिदों सानै हयै एसे फासयदोंमोन जोङो ओमफ्राय बिदि दमखि होलायनाय जाबायना सोर होआ दमखौलाय बेनो होदों आदैमोना मेचिन उथायगोन मागोन मानसि उथायगोन होननानै दमखिदों आरो माने उनिरामा दम होनानै थारमाने नोंसोरखौ हाहोदों औ थाङा होननायावहाय ओमफ्राय बे मा सोर दंबावो उनिरामजों नोंसोरो सोरखौबा फन खालामहरोमोन हाबैनि सिगांथ' बे बिरन फरेस्ट बे उल्टापानि रेन्जआव थायो नाम्बारा बेसेबां नाम्बारा 77880327 खनसे बुंबावलाय 77880327 बे भुटानसिमसो नामा भुटानसिम नोंसोर हाबैनि सिगां बेखौ मा होनहरोमोन भुटान बे हाबैनि सिगां जोंखौहाय फन खालामनो थिननायखाय जों फन खालामदों खनसे ना खननै खालामदों मा होनहरोमोन नोंसोर माबायाव गावसोरनो थिननाय बायदिब्ला 100 ना हाबबाय जों होननानै बुंनो थिनदों आरो गावसोरनो बे थिनग्रा मानसिया ओमफ्राय जों बुंनायावहाय जों बुंनाय जाहरदों आरो ओमफ्राय उनावलाय गावसोरनो थाफाखादों थाफानानैहाय गावसोरनो रायलायलायबाय आरो रायलायनाय जादों बेहायदि रेन्जारादि बुंदों मैया मिडिया स्टेटमेन्ट होदों थारमाने बेहाय एनएलएफबिफोर सेंग्राफोर दंफां सिखावफोरजों लोगो जानानै मावदों होननायखौ हाग्राफोरथ' नोंसोर जाहैबाय नोंहा एनएलएफबिजों सोमोन्दो दंमोन दंफां हानो थिनदों एनएलएफबिया सोमोन्दो गैया रायलायनायबो जायाखै जोङो डाइरेक्ट ओरै खबर मोनदों ओरैनिफ्राय थोनजादों जों डाइरेक्ट मावदों आरो माने रेन्जार बिथाङा होनदों नालाय माबा मा होनोमोनलाय एनएलएफबि माबा भाइमोनबो दङ बिसोर दंफां सिखावजों लोगो जानानै माबादों होनदों नालाय दा बेखौनो सोंनाय जादों आरोखि एनएलएफबिया बोरै खबर मोननो माने डाइरेक्ट ओरै गामिनि पाब्लिकफ्रानो मोनथियाखै जों मावनायखौ माने स्रोदैसोमोन नालाय बे खामानिया
ओमफ्राय स्रोद मावनायावहाय दा लिक जानाय बायदियानो जाहैबाय आरो